Welcome to अन्नानै BM चेनेलखौ Technical Channel. साबस्क्राइब BM खालाम। Technical Channel नोंथांमोनखौ BM बयखौबो टेक्निकेल बरायबाय। चेनेलखौ नोंथांमोननि दिनैनि गोदान सापर्टजोंसो भिडिअ आं बे सानसे भिडिअखौ बै बिथांमोननि थाखाय गासैबो बनायनाय इउटुबार जादों। जानो हागोन बिथांमोना आरो जाय बिथांमोना नोंथांमोननि हेफाजाबजोंसो थाखा फैसा सानसे थासेयावबो गासैबो जौगागोन। माने बिथांमोना थाखा हारियाबो फैसाखौ बाहायनो जौगागोन। रोङा। जायहा बर' हारिनि थाखायबो डेभेलप खालामनो रोङा। जायहा थाखा फैसा थाबाबो जे बेबायदिनो जोबलाङो। बिथांमोननि थाखाय जोंनि बर' हारिया मानि थाखाय दासिमबो सिनेमा हल गैया, बिदिनो मोनसे माने गोसो जाबानो नुनो मोनि माने इसां डेभेलप गैया, बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ सुंद'यै बाथ्रा बुंगोन। जुदि बे बाथ्राया नोंथांमोना बेखौहाय मोजाङै खोनासंदो आरो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामहरदो। जोंनि गेजेराव मा जायो, जोंनि गेजेराव दायो बहुद जायगायावनो बर' हारि दङ, बर' जायगा दङ। जेराव बर' जायगा दङ बेवहाय जेबो गैया। मानो होनबा बर' सावथुन गैया। माने बर' सावथुन गैया माने जोंनियावहाय बर' सिनेमा हल गैया। बेयावनो जोंनि बर' सावथुन मुलुगा माने बर' सावथुन दिहुनगिरिफोरा एसे खस्थ' मोनो। माने बिसोरो सिनेमा हलाव देखायनो हाला। बिथांमोना रायजोफोरनोबो देखायनो हाला। सोरबा फुजा कमिटिफ्राव लांबाय, सोरबा माहायबा लांबाय, बेल'सो। बेयावलाय मा जानो, बिदिजोंसो जाया। जोंनि जायगायावहाय, जोंनि एरियायावहाय, जोंनि बिटिएडि एरियायावहाय मोनफ्रोमबो जायगायावहाय, मोनफ्रोमबो टाउनावहाय जोंनि मोनसे थियेटार थानांगोन। बर' हारिनि बर' थियेटार, मोनसे थियेटार हल, मोनसे सिनेमा हल थानांगोन जोंनि गेजेराव। होमब्लासो जोंनि माबाया हारिया जौगागोन, जोंनि सावथुन मुलुगा जौगागोन। जोंनि गासैबो बर' फिसाफ्राबो जोङो बर' फिल्म नायनो मोनगोन गोसोबायदि लुबैबानो। जों दायो लुबैयो बर' फिल्म नायनो होननानै, बिराद लुबैयो जोङो। आंथ' सानफ्रोमबो मोनबा सानफ्रोमबो नायगौ। नाथाय गैया, सिनेमा हलानो खाथियाव गैया। जोङो फिल्म नायनो लुबैबाबो जों मोना। देखायबाबो हनै गोजान माहायबा क'क्राझार, जोंथ' बे उदालगुरिनि मानसियाथ' क'क्राझार थांनानै नायहैनो हायाना, इसां गोजान। बाक्साफ्रावथ' नायहैनो हाया बे फिल्मनि थाखायनो। बेनिखायनो बर' हारिनि जेसांखि गिदिर गोलाव MLA, सोरबा चिफ, सोरबा माहाजोन गिदिर गोलाव, नोंथांमोनखौ बुंदों आङो, नोंथांमोना बर'नि मोनसे सिनेमा हल सिनेमा हल बनाय। नोंथांमोनाबो प्रफिट मोनजागोन, बर' हारिनि थाखायबो हेफाजाब जागोन आरो बर' सावथुन मुलुगखौबो नोंथांमोना बिराद गिदिर हेफाजाब खालामनाय जागोन। बे आंनि मिजिंथिनाय नोंथांमोननि गेजेराव। नोंथांमोना अन्नानै जायफ्रा बे भिडिअखौ नायदों, नोंथांमोना शेयार खालाम। जाहाथे बे जाय मानसिया नुदों बे भिडिअखौ, बे मानसिया बुजिनो मोनो आरो हमदांनो हायो। साप'सलि जों हमनानै ला, गुबुन जाथिनि साउथ इन्डियानि फिल्म, आसामिसफोरनि फिल्मबाबो जेनबाबो बा हिन्दी फिल्म, बेवहाय गासैयावबो सिनेमा हल दङ। बिसोरो सिनेमा बनायबाबो बिसोरनिया थैनाय होननायानो गैया, लस जानाय होननायानो गैया बिथांमोननिया। मानो होनबा बिथांमोननिया सिनेमा हलानो अनेकथा दङ। सिनेमा हलावनो थाङो, बायो, नायलागि दाना बिथांमोननिया फिल्मा मोजां नङाब्लाबो बिथांमोननिया सोलिखायो, मिथिबाय। ओमफ्राय जोंनि गेजेरावहाय दायो सिनेमा हल गैया। बहुद खस्थ' मोनदों जोंनि बर' सावथुन दिहुनगिरिफोरा। बिराद मोजां दिहुनदों, जोंनि बर'आवनो हाइस्ट नुबाय आङो। बिराद मोजां जायो सयथिबो, बिराद मोजां जोंनि बर' हारियावबो फिल्म दिहुनगिरि थाबाय। आंथ' ओरैबायदि मोजां मोनबायना, आंनियावहाय एसे थाखा फैसा बुरजा थानायमोनबा आङो सिनेमा हलफोरखौनो खुलिनानै आङो बर' हारिखौबो हेल्प खालामसिगौ, आंनि थाखायबो आं जथेस्थ' जासिगौ, मिथिबाय। नोंथांमोना खनसे खुलिनानै नाय, उदालगुरि बायदि डिस्ट्रिक्टआवहाय, उदालगुरि टाउनाव होन, चिरां होन, बङाइगावआवथ' दंखायो र', जेसेबां बे बर' जायगाफोर दङ, बर' जायगानि थासारिफोर दङ, बेयावहाय नोंथांमोना सिनेमा हल खुलि। ओमफ्राय नाय नोंथांमोना
प्रफिटबो जागोन नोंथांमोननि थाखाय बर' हारिनि थाखायबो हेल्प जागोन जोंनि थाखायबो हेल्प जागोन नोंथांमोनखौ बयखौबो अनुरद खालामबाय जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों बिथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि गावनि एरियायावहाय सोरबाफोर फिल्म सिनेमा हल देखायनो बा बानायनो सानदोंब्ला थाखा फैसा गोनांफोरा बानायनो हागोन आरो आंजों जगाजग खालाम नोंथांमोनखौ आं निस्सय हेल्प खालामगोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला अन्नानै प्लिज सापर्ट खालाम हेफाजाब खालाम नोंथांमोननि गेजेराव बिदिनो आं मोजां मोजां आपडेट होबाय थागोन बेखौनो गुसुङै बुंनानै आङो आंनि बिबुंथिखौ एसेयावनो आं फोजोबबाय आरो फैबाय थानाय जे गोदान भिडिअ बेयाव नोंथांमोना माने आरो गोबां बिदिनो बाथ्रा बिदिनो जाथाय आरो जानो गोनां बेफोरबायदि टपिकखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन आरो नोंथांमोननि गेजेराव आङो टेकनिकेलनि भिडिअ माने आंनि चेनेल नामा टेकनिकेल आं नोंथांमोननि गेजेराव टेकनिकेलनिबो आङो माखासे भिडिअफोर एंगारना होगोन आरो बिनि सायाव ब्लग भिडिअ बिनि सायाव टपिक बिनि सायाव आं अनेकथा अलराउन्डार माने आङो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना जेखौ मोजां मोनो बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय आं बुंथिगोन आंनि बुंनांगौआ एसेनोसै गोजोन्थों